অত পাওয়ারটা হ্যাঁ ওটা পাওয়ারটা हामबाय थांनाय 10 तारिख जों ब्लक डेपुटेशन खालामो आ दिन जों ब्लक डेवलपमेंट ऑफिसर बाय माने बीडीओ साहेब बाय जों कक सालायमानि परे जोंनो अबनो कक रखा राइटिंग नो जों बाय कक रखा जे डेवलपमेंट नि बागै सामुं तांजाकनानि हकाय जों त्रिपुरा मथा पार्टी सहन आलोचना खालायो बसकांनि सामुं खालायजाकनाय किन्तु तिनी कैसे बरो मीटिंग दाकक फिका ओ मीटिंग जों नुखा डेवलपमेंट नि मीटिंग हि दाकमनि परे जतनो 4-5 जना बीजेपी नि सदस्य समितियै मीटिंग दाकक जाक नुखा जों साइमानो चिनि विलेज कमिटी चिनि त्रिपुरा मथनि विलेज कमिटी चेयरमैन मेंबर पंचायत चालक दङ हाइपनो बरक चिनि चेयरमैन मेंबर नो डिप्राइव खालायदों आबोदि बेदिनो जों थानाय 10 तारिखआव डेपुटेशन रेमानि किन्तु बे जे डेपुटेशन नि दिन कक ना रखा आ कक नि मते तंयांगै तिनि जों बाध्यता तिनि बंनि मीटिंग नो उइथड्र खालायनो बाध्य दंखा जों आदिनो बासाव संग्रामासे बे सेसिं लाख त्रिपुरा मथ बुबाग्रा बाय सनामै तंजाक कुबुनि लामाव हिं दङ अ कुबुनि लामाव केबो कासुइनारक मांगलाखने आं खाख्लायो बसकांनि दिनोबो तेबो चिनि चबा कतर जुदि नांगौ हकाय जों चबा कतरनि बागै रेडी दङ बुबाग्रानि सनामजाक त्रिपुरा मथा हामबाय आसिंना दं आवाज मोजां खोनाखै हामबाय जतननो तिनि ओ जागाव जों खोनाका बा जों दिनर मा फैमेन कारनखाय मिया निसे सिगां जों ओ जागाव ब्लक का डेपुटेशन मा जागाव जों जतनो सालाके जे बसकांनि मीटिंगाव जेकुन मीटिंगाव सिनि जे कप्लाइंग जाक एमएलए बा एमडीसी रनो खबर यासे पजकुन मीटिंग लाखने फेबा जों तिनि ख जागाव एक माने एक तरफा बीजेपी रनो सिमी रिंगिनाय सिनि जे बीएससी चेयरमैन ताई वाइस चेयरमैन बरक सिमी ओ जागाव मीटिंग रिना बागै लाइन डिपार्टमेंट रिखा इनका आबुनो जों खोनावैनाय जों मिया सिनि सावथो सिगांसे जे जागाव जों साइक्लां खाजा जागाव जेकुनु डेभलपमेंट मीटिंगाव जाते सिनि कप्लाइंग जारनो सिम्पानो एटलिस्ट रिंगिया कोइनाय जेकुनु बिलिबन्तन खायजों दं फिया बरतियाव जागा लाइन डिपार्टमेंट ओमाइके रिंगिनाय मानक सुदु बीजेपी एक्टर पसिमी खायनाय माने आबुनो सिन्ति ब्राह्मण थानाय जत चेयरमैन रक जत गावसभानि जारा लिडार्स रक तिनि फायनायाव बाहायके जाजु यांगिनाय बर्न मीटिंग खायमांगलाखनै तिनो जागा फायले तिनिबो बर्न खबो खायलेक्या अंगे ताबो जों साइमानका सिनि लिडार्स रक वेबर माना खायजों परबो बर जगानि अंखै माथामै ताबु जरते अबाहिनो को तामके जों आगामी दिनाव माहिके जदिनो खगैनाय जेकुनु ब्लक जदिन डेभलपमेंट मीटिंग बिलिबन्तनि मीटिंग हाके किन्तु आगामी दिनाव किन्तु अबाहायसे गोजान गोजान पाबाय मांगला
কাজিনো অবশ্যই নাইও ব্লক থাকবো কে বুনিয়াখো যতক্ষণ পর্যন্ত নির্বাচিত ফেয়াসা পর্যন্ত অ ব্লক নাখাকে যিনি যে কপ্লাই যাক যে রিপ্রেজেন্টেটিভ বর্ণ তুই আকুই ন যে কোনো মিটিং খাইয়া নথং ইয়াংকে ইলেকশন খাইদি ইলেকশন খাইবে পরে যা কিনো যে কপ্লাই নাই বর্ণ বিশিত বিলিব খাইয়া আশা করছি